नमस्कार, मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स लाइट जय बर' हारिनि न्यू भिडिअ हायबाय नायलांबाय थादों नोंसोरो बहुत मोजां जादों भिडिअआ बहुत टेलेन्टेड मानसिफोर दोङो बहुत मोजां जादों भिडिअआ नायलांबाय थादों भिडिअखौ नोंथांमोना खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ जोंनि बे स्लाइड चेनेलाव बरायनाय जाबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबां रोखोमनि टेलेन्टेड एबा गोबां माने खाटारनाक निउसफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनाय जादों नोंथांमोना सेथिंनिफ्राय जोबथिसिम नायलांदो दिनैनि बे सेथि निउस स्लाइडआव दङ बिहारिफोरनियावहा मोनसे खाटारनाक टेक्न'लजि मोननाय जादों होननानै खोनानो मोन्दों बे टेक्न'लजिया जाबाय एलपिजि गेसनिख्रुइबो साबसिन माने बे गेसखौहाय गोबोरखिजों बनायनाय जायो बिथांमोना दिनैसिम माने एलपिजि गेसजोंहाय माने ओंखाम संनानै जाफेराखै बा मैगं संनानै जाफेराखै नाथाय गोबोरखिजों बनायनाय बे बन टाइपनि माने बेखौ नोंथांमोना बिहारिफोरनाव थांनानै नायहैबा नुनो मोननाय जागोन बे जाबाय माने एलपिजि गेसनिख्रुइबो साबसिन हामसिन आरोना बेजोंहाय सङोब्ला ओंखामनि मोदोमनायाबो एसे प्लास जायो आरो मैगङाबो माने मस्ला मस्लि होआलासिनो माने मस्ला मस्लिनि बासाया फैयो बेखायनो नोंथांमोनाबो जुदि बे टेक्न'लजिखौ नांगौबा बिहारिफोरनियाव थांनानै लायनो हागोन बिथांमोना माने बेखौहाय मार्केटिं खालामगासिनो दं नैथि निउस स्लाइडआव दं जेम्सआ मा बुंखो गाज्रि कमेन्टफोरनि सायाव आरो बिथाङा मा बुंनो लादों बेखौहाय बिथाङा जोंनि गेजेरावहाय मेसेज हरदों आरो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायलांदो बेखौनो बुंनो लादों आरो जोङो भिडिअखौ लाबोगोन गाज्रि कमेन्टफोरनि सायाव जोङो हाबाखौ सुरु खालामबाय फैगोन आं फाइलफोरखौहाय सोलोंना लादों आरो जायफोरा गाज्रि कमेन्ट होदों बिसोरो फैनोबा फुरा उदालगुरि टाउनाव हायनानै लोगो हमनानै बुंनो हागोन डाइरेक्ट फेस टु फेस आरो फैगोन भिडिअआ फैसिगोन साननैसो उनाव मोनफैगोन गाज्रि कमेन्टफोरनि सायाव जोंहा टिमा खामानिखौ मावगासिनो दं गान्दुला लाइट टिमा फुरा टेलेन्टेड मानसि दङ बे टिमाव बिसोरो खामानिफोरखौ फुरा मावबाय थादों नोंथांमोननि गेजेराव भिडिअआ गोख्रैनो फैगोन नोंथांमोना सापर्ट खालामग्राफोरा सापर्ट खालामखागोन आरो बि डाउन होग्राफोराबो डिसलाइक होना थां डिसलाइक फारसेस लाइक अबसे आंनि भिडिअआवलाय लाइकआ बारा जाखायो माने सापर्टबो लाइक दंखायो आरो डिसलाइक होग्राफोरा डिसलाइक होनो थां कमेन्ट हर गाज्रि हर मोजां हर आं भिडिअखौ लागासिनो गाज्रि कमेन्टफोरनि सायाव दा बिदिब्ला नोंथांमोना थारैनो नुबाय जानांगौ जेम्स लाइटआ मा बुंखो गाज्रि कमेन्टफोरनि सायाव बुजिखाबाय नोंथांमोना नेनानै था बिथाङा गाज्रि कमेन्टफोरनि सायावहाय भिडिअ बनायगासिनो दङ एबा माने खामानिखौ जागायजेनबाय बिथाङा गोख्रैनो फैगोन बे भिडिअआ थामथि निउस स्लाइडआव दङ जोंना गान्दुलानि रिपर्टारा जोंनि गेजेराव मोनसे भिडिअ दैथायहरदों बिथाङा माने सासे बडि बिल्डारनि माबायावहाय थांनानै माने बोरै बडि बिल्डार खालामो बा बोरै खालामनानै बडिया जायो बिनि माने माखासे इनफरमेसनफोरखौ हरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो बुजिगोन नोंथांमोना गोसो होना नायदो फांफुंदों मोजाङै नाय खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै नोंथांमोननि सेराव सासे बडि बिल्डार लाना फैदों बिथाङा डेन्जारास आरो जेनेबा माइ खाट्रा बिथाङा बेनो आदसा नोंथां बे बडियाथ' बहुत ताग्रा नोंनिया जोंनि एरियायावनो हाया नोंखो नोंथाङा बोरै बननाय बडिखौ आदसा प्रेक्टिस खालामनानै जाबाय बरिया ओमफ्राय बेफोरबायसा बडि दा जों हागोन ना हाया हागोन खस्थ' खालामनांगोन आरो ओमफ्रायथ' माथो बुंनो हेभियानो माला थिगानो ओमफ्रायलाय जानायफोरा मारै जायो जानायफोरा थिगानो ओमफ्राय जिम लायो नामा नोंथाङा लायो जिम लायोना दायो मा थांगोन जिमावनो थांगोन बरिया ओमफ्राय मोजां मोननायफोरलाय दंना गैया दा दसे गैथ'आ मोनगोन बडि गोनाङा मोनखायो बरिया सिक्स पेकफोरबो दंखायो दोङो खिन्थु आल्ला अके दे गोजोननाय मोनथानसै थेंक इउ नोंथांमोना नुबाय जानांगौ बे बडि बिल्डार मानसिखौहाय बिथाङा माने नेक्स्ट माबायावहाय गेलेगोन माने मिस्टार खोमाबारि होननाय मोनसे माबा टुर्नामेन्ट गेलेगोन बिथाङा माने बडि बिल्डारनि मोनसे कम्पिटिसन जागोन आरोना बेयाव पार्टिसिपेट खालामगोन बिथाङा जानांगौ बिथाङानो बेयावहाय माने फार्स्ट थांगोन आरो मेडेल लाबोगोन आरो ट्रफिखौहाय मोननो हागोन होननानै माने जों आसा खालामदों माने फुल सापर्ट बिथांनि थाखाय जों फुल सापर्ट नोंथांमोनाबो सापर्ट खालाम बिथाङा जोंनि माने
माबाखौ जौगाहोगोन आरो ना बै आसोलखौ जौगाहोगोन जोंना गान्दुला निउस लाइभ चेनेलनिफ्राय बा रिपर्टार हरदोंमोन बिथाङा जोंनि गेजेराव आरो मोनसे भिडिअ क्लिप दैथायहरदों बेनो जाहैबाय माने ब्रेन्ड बय जायखौ जोङो ब्रेन्ड होननानै बुङोब्ला मोनसे माने एसे हाई लेभेल माबाखौ बुजायनाय जायो आरो ना बेनो जाहैबाय माने पुमा एडिडास नाइकी ना नाइक होनो बेफोरनो आरो ना बिथांमोननि सायाव माने बोरै माने माबायो बेनि सायाव माने डिसकास खालामनानै माने जोंनि गेजेराव मोनसे भिडिअ क्लिप दैथायहरदों जोंना गान्दुला निउस लाइभनि रिपर्टारा दे बिदिब्ला जों नायलांगोन गोसो होना नाय रायजो राजाफोर नोंथांमोना नायबाय थादों जोंनि निउसखौ आरो बिदिनो दायो बे समाव नोंथांमोननि सेराव सासे मानसि लाना फैदों नोंथां लामा ओमफ्रायखौनो दोनफैयाखै आदसा नोंथाङाथ' गोबां पुमानि माल गानदों पुमा एडिडास बेफोरनि गाननोथ' बहुत मोजां जानो हागौ गाननोलाय बहुत मोजां ओमफ्राय दा जायफोरा जेनेबा फैसा पुमा एडिडास नाइकी बेफोरबायदि ड्रेसखौ गाना जेनेबा गाननो नामायदो आरो जेनेबा बायथ'वाखै बिथांमोनजों नोंथाङा मा बुंनो सानो जेनेबा बायगोन आरो गाननोलाय हायो गासै गस्लाखौ गाननोलाय हायो जोंलाय नाथाय बे पुमा नाइकी एडिडासफोरा बिसोरनि थाखाय नङा एबा प्राइसआ बहुत बेसि जायो बारा जायो बिनि थाखायनो गोबां मानसिफोरा गाननो हाया थाखायनो उनफिननानै थायो मानसिफोरा जेनेबा जायफोरा न'खराव एसे प्रब्लेम आरो रांनि प्रब्लेम दामाथ' गोबां बारा ना बिनि थाखाय आरो जेनेबा गाननोलाय हायो गासिबो फैसाखौ मिलायनो गोनां जायो आरो उनाव गाननो हागोन आरो दायो उनाव गाननो हागोन आरो आं बांसिन न'आव अनलाइन खालामनानै गाननाय जायो एबा श'रुमफोरावबो एसे अफार बेसे मोना जोंना अफाराव बेसे गाननाय जायो फ्लिपकार्ट एडिट माबा एमाजनफोराव बेसे गाननाय जायो थेंक इउ नोंथांमोना नुबाय जानांगौ ब्रेन्ड बयखौहाय बिथाङा थारैनो पुमा नाइकी गोबां दामि दामि गस्ला ओरै गानो बिथाङा जायफोरा हायो बिथांमोनासो गाननो नांगौ दै आरो हायाबा फैसा बायनानै गाननो नाङा आरो बिमा बिफाफोरखौहाय फर्स खालामनो नाङा मानो होनबा गासैयाबो थाजोबा नालाय जाया हायो बेनो गान जेरै ब्रेन्ड बया मानो गाननो हादों बिथाङा जाबाय सासे धोनि न'खरनि माने फिसाज्ला बेखायनो गाननो हादों बिथाङा माने फैसानि अजस्र फैसानि टेनसनानो गैया बेखायनो हायोबा सिख्लाफोरा बिथांखौहाय प्रप'ज खालाम बिथांखौ जुदि प्रप'ज खालामनायाव बिथाङा जुदि एक्सेप्ट खालामोब्ला नोंथांमोना आलो संसार मोनजागोन आरो मा फर्चुनार गोबां दामि दामि कार एबा माबायावहाय बाइक गोरियाव माने सिगाङाव जनानै माने बा सिगाङाव जनानै बिथांजोंहाय माने बेरायथिंनो मोनगोन आरो लाइफआ सेट जाखागोन बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ जोङो स्क्रिनाव होनाय जागोन नोंथांमोना नाम्बारखौ नट खालामना ला सिख्लाफोरनि थाखायसो दै बिसेसकै सेंग्राफोरा बेखौ नट खालामनो नाङा बेनो जाहैबाय खांख्राइ बिखं टीमनिफ्राय जोंनियाव गेजेराव मोनसे निउस दैथायहरदों बेनो जाहैबाय बिसांनि इन्ट्रेस्ट बा बिसांनि गरम बिसां गोदाननि खोनानो मोन्दों बिथांमोननि न'खरा मोनसे बिसां गोदान लाबोदों होननानै नाथाय बे बिसाङा लड लानो हायाखैनो नाथाय सानसेयावनो बा हरसे 5 मिनिटावनो बायबाय होननानै जोंनि गेजेरावहाय बे खांख्राइ बिखंनि टीमा जोंनि गेजेरावहाय बे भिडिअ क्लिपखौ दैथायहरदों जों भिडिअ क्लिपखौहाय नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो सानाखै माने भाइराल जाबाला गाज्रि नुयो नालाय बेखायनो बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव माने उनाव लाबोगोन बा जों नोंथांमोननो प्राइभेटलि हरनाय जागोन नोंथांमोन बाथि निउस लाइटआव दङ बेनो जाहैबाय दाथ' गोबां गरम नालाय गोबां मानसियानो माने बिथिं बेरायगासिनो दं बिनि सायाव माने माखासे बिनानावमोना माने बोरै बेरायहैदों बा सोरजों बेरायहैदों बिनिनो भिडिअ क्लिपखौहाय जोंना गान्दुला निउस लाइभ चेनेलनि रिपर्टारा दैथायहरनाय जादों आरो जों बिदिब्ला माने बिथाङा मा रायलायदों एबा बिनानावफोरजोंहाय माबायदि मोजां खोथाफोरखौ सावरायलायदों बेखौ जों नायदिनि फै जों बयबो नायदिनि गोसो होना नायदै बयबो बिसेसके नानि मोना मोजाङै नाय नानि बाबु मोना मोजाङै गोसो होनानै नायदो लोगोफोर दिनै बेबायदिनो नोंथांनि सेराव निउस लाबोबाय थादों आरो लाबोबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादों दायो बे समाव आंजों लोगोआव दं सानै बिनानाव लामाथिं फैबाय थानायाव ग्रोब लोगो मोनदोंबो आरो सोंगोनबो बिथांमोनखौ आदसा नोंथांमोना बहा थांनो नागिरदों जों बालिमुआव थांनो नामायदों रे आदसा बालिमुआव मानि थाखाय थांनो नामायदों आरो एफा गरमाव बेयाव मानि थाखाय थाबाय थादों जों बयफ्रेन्डखौ नेबाय थादों दाबो मोनफायदिया मा खालामबाय थाखोथाय नोंबो बयफ्रेन्डखौ नेदों आरोना औ बयफ्रेन्डखौनो नेदों
जों लोगोसेयैनो थांगोन माने जों लोगोसेयैनो थांगोन जेनेबा बालिमुगाव मानो थांगोन जों थान्दा बियार लोंहैनो नामायदों एफा गरम नालाय बेखायनो थांनो नामायदों बियार औ बेथ' एसे साननो गोनाङानो ओमफ्राय बिनानावमोन नोंथांमोना बबे जायगायाव थांबावगोन आरो टेरि हाउस आदसा बग्रिबारि बेफोरावनो थांगोन जों दिनै आदसा ओमफ्राय नोंथांमोननि बयफ्रेन्डआ माजों फैदों मा बाइक एबा कार KTM जों फैगोन आरो KTM KTM जों फैयाबा थांखायाहाय आदसा KTM जों फैयाबा थांखायाहाय थिगानो ओमफ्राय नोंनियालाय मा लाबोगोन बयफ्रेन्डआ मा बाइक आंना बयफ्रेन्डआ दुखियासो दुखियासो बिनानावफोर नोंसोरो बेबादि कर'ना बोथोराव गिया नामा थाबायथिंनो हानो जों गियाहाय दा थांनानै बयफ्रेन्डजोंहाय किस खालामबानो कर'नाया जानो हाया रे बेखायनो जों बयफ्रेन्डजों सानफ्रोमबो थाबायो आदायालाय मा जेबोखौनो मिथिथारालै मानसि नोंसोरलाय जाम्बालै आदायालाय रावखौबो गोसोखौनो होफेराखै नामालै जेबोखौनो रोंथारा मानसिफोरा एसे बोरैबा मोनदों आंसो बिसोरखौ कुइसन सोंदो रिपर्ट लादो आरो बिसोरसो आंखौ उल्था सोंफिनदो एसे माहाय बोरैबालै मानसिफोरा दानि जुगनि मानसिफोर गिनाय नाङो बिनानावमोन नोंथांमोनाबो बिथांमोना जेरै बेबायदि थाबायथिंबाय थायो फालतु बहाबा बेरायहैयो बेबायदि जानो नाङा स्टे सेफ स्टे हम न'आवनो थाबाय था जेनेबा न'आवबो बारा थानो नाङा सम लाना सम थांनाया बेलेग खोथा दैलि बेफोरबायदि थाबायबाय थाना आरो बिनानाव थानायखौथ' आं नुबाय थायो थांबाय थायो जायनि थाखाय बिथांमोना आंजों रिपर्ट लाजादों खोथाया बेनो आरो बिथांमोना भिडिअ क्लिपखौ नुबाय जानांगौ नानिमोना बोरै एन्सार होदों बिथांमोननि एन्सार होनायावनो माने बुजिखायोखा मानसिफोरा मा टाइपनि बा मा जालांनो हमदों बिसेसके आं बिमा बिफाखौ बुंनो सानदों बैयावहाय पेरेन्टसफोरा नोजोर खालाम गावनि फिसाला एबा फिसाजोफोरखौहाय बेफोरबायसा जानला मोनला थाबायथिंनो दाहो बैफोरावनो जायो भाइरेल भिडिअफोरा बेखायनो नोंथांमोना बिसेसके बिमा बिफाया आरोना साबधान जा नोंथांमोना बेफोरबायसा थाबायनो होनाङा बेफोरबायसा एफा गरम बोथोरावलाय बबाव थांहोनो आरोना जमा न'आव थाना टिभि नाय नानिमोन नोंथांमोना बेफोरबायसा थाबायालासिनो न'आव बा न'नि खाथिनि मानसिफोरजों बा लोगोफोरजों थानानैनो माने मालायनि थाइजौ खावनानै जा बा नारें आसुगुर बा नारें काजिफोरखौहाय नोंसोरो सरबट खालामनानै लों बेफोरनो आरो नोंथांमोना बिदि थाबायनो नाङा दायो माने ओरैबायसा जाबोदों बोथोरा माने गिथावना जोबोद गिथावना बेखायनो नोंथांमोना साबधान जादो बेफोरबायदि सेंग्राजों थाबायनो मोनब्लाल' जागोन बिदि नङा बेयावनोथ' जायो भाइरेल भिडिअफोरा साबधान नानिमोन साबधान आं बारा बुंनो सानाखै बिसोरनो दा गाज्रि मोनलायगोन आरो बिसोरो आं बारा बुंबाबो गाज्रि मोनगोन दे बिदिब्ला बिसोरनोसै नेक्स्टआव जों थांदिनि जों बिदिब्ला नेक्स्टआव नायदो ने बेनो जाहैबाय रेन्डमै सासे माने बेक्ति दं जायखौ जोङो बुङो सलमान खान लाइक बिथाङाबो गोबां बोसोर जालांबाय माने बियाखौनो जानो रोंदिया रायजोफोर नोंथांमोना बे साइकेल बाहायबाय थानायखौ नुदों जानो हागौ आंथ' सन्देहसो जालायलांबाय बेखौ माने बिथाङा माने दिनैसिम जुलिखौनो जानो रोंलिया माने बे दंखलाव माने बिहा माने दंखलनि दैयानो गैला खोमा बेखायनो माने हाबा जायाखै बिथाङा नोंथांमोना मा सानदों बेखौहाय माने बेबादि गोबावहाय माने बिया जायालासिनो थानाया माने एसे जोंनि थाखाय गाज्रिबो नुयो माने हामा नुयो नोंथांमोना बुजिदों खोमा दंखलनि दैया रानबाय जानांगौ बेहा बेखायसो बियो हाबा जायाखै बेखायनो नोंथांमोना रिपर्टारा मा बुंखो नोंथांमोना मोजाङै माबाबाय जानांगौ रिपर्टारनि माबा मथेबा बिथाङा मा जाथाय जालांखो बिथाङा मोजाङै डिसकास खालामनानै जोंनि गेजेराव भिडिअ क्लिप दैथाय दे बिदिब्ला फै जों नेक्स्ट टपिकआव थांगोननि बा नेक्स्ट निउस लाइटआव थांसै जोङो बेनो जाहैबाय अनलाइन सेक्सआ बारा जानाय बा अनलाइन आथोन गोरोबलायनाया बांसिन बारानिख्रुइ बारा जालांनो हमदों बेनि सायाव गोख्रों डिसिजन लानाय जागोन होननानै पार्टी रोदा सरकारा जोंनि गेजेराव मिथिहोनाय जादों बेखायनो बेयावबो आं बेखौनो बुंजादों बिमा बिफाफोरा मोजाङै नोजोर हो आरो मोनसे नेट जेमार होननाय बुस्थु दङ बेखौहाय एबा टेकखौहाय नोंथांमोना बायनानै माने
नोंसाला नोंसाजोंनि रुमाव थानानै माने बेखौहाय जे नेट जेमारखौ होना दिन अब्लानो नेटआ माने फुरा माबा जागोन माने बिनि रुमाव नेट मोसानाय नङा बेफोरबायदि खालाम माने जोंनि गेजेराव बेनो गोबां माने प्रब्लेमा बेनो माने बोरै होनबोला बै उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरा मा खालामगासिनो दं बाननानै बुंना मोजां खोनासं नोंथांमोना बे अनलाइन आथोन गोरोबलायनाय बा आथोन नायलायनाय बेफोरखौ नोंथांमोना गारनो नाजा जोबोर हामा गाज्रि ना भाइरेल जाबाला फुरा सेस जालांजोबो माने नोंथांमोना बुजिदों जाना भिडिअखौहाय आं मा बुंनो नागिरदों बेखौ बुजिदों नोंथांमोना बे आथोन गोरोबनाय माने जोंना अनलाइन आथोन गोरोबनाय माने मा बेयो जाहैबाय माने जोङो माने बिनिखौ बि नायलायनाय बिनिखौ बि नायलायनाय बेखौनो आरोना नोंथांमोना बिदि दा देखायलाय बे गाज्रि स्वभाब जायो गाज्रि नोंथांमोना गाज्रि मोनगोन बेखौ दा खालामदों नोंथांमोना बे अनलाइन आथोन गोरोबनायनिफ्राय माने गोजानाव थागोन नानिमोन बा बुंमोन आं आसा खालामदों नोंथांमोना बिदि खालामनो नाङा माने बेफोरबायदि खालामनायखायनो जोंनि माबायावहाय गोबां भाइरेल भिडिअ नुनो मोनो आरोना बेफोरबायदि दा खालामदै बेफोरबायदि दा खालाम आं माथो बुंबावनो बाराद्राय बुंबाला नोंथांमोना दुखु मोनलायगोन आरो गाज्रि मोनगोन आं बेसेखौनो बुंनानै दोनथ'बाय